challenges थागोन सासे फरायसा हिसाबै बे challengesफोरखौ नोंथांमोना with right mindset जेब्ला overcome खालामगोन आरो नोंथाङा जेब्ला overcome खालामनो हाया नोंथाङा जेब्ला गावनि मेंटर बा गुरुनो बुंगोन अब्ला नोंथांनि प्रब्लेमनि सलुशना ओंखारलांगोन स' साफ्रोम इयुथाबो मोनथाम बाथ्रा गोसोआव लाखिनांगोन मोनसे बाथ्रा जाबाय मा नाम्बार 1 आव जाहैबाय गोथौयै साननाय माबा मोनसे लाइफआव जुदि सिचुएशन फैब्ला बेखौ नोंथांमोना गोथौयै साननानै नाय माबा मोनसे डिग्री लानो थांदों माबा मोनसे लाइफआव डिसिजन लानो नागिरदों गोथौयै साननानै नाय बिमा बिफानो बुंदों बिमा बिफाया जुदि बे सिचुएशन बा प्रब्लेमखौ बा बे माबाखौ जुदि बुजायनो हायाखैब्ला नोंथांमोना फोरोंगिरिफोरजों सावराय फोरोंगिरिफ्राबो नोंथांमोननो जुदि कनभिन्सिंलि आनसार होनो हायाखैब्ला कनसालटेन्ट बा मुलुगसोलोंसालिनि फोरोंगिरि बा गुबुन गुबुन जायगानि एक्सपार्टफोरजों नोंथांमोना सावराय बेनि उनाव डिसिजन ला जायखिजाया डिसिजन लानायनि आगोलाव नोंथांमोना गोथौयै साननानै नायगोन नाम्बार 2 जाहैबाय कन्ट्रल योर डिजायर लुबैनायखौ जेब्लासिम कन्ट्रल खालामनो हाया सासे फरायसाया माब्लाबाबो गावनि जिउआवहाय साक्सेस जानो हाया दिनैहाय आंनि बै लोगोआ साइकेल लुबैदोंमोन बोसोरनि उनाव साइकेल सालायनायखौ गारनानै बाइक बिबाय दाना बाइकनि उनाव बुलेट बिबाय बुलेटनि उनाव गारि मोनब्रै साखानि गारि बिबाय दिनै इनकाम गैया बे गारिखौ माबोरै सालायगोन थाव सोनोबो थाखा गैया स' ओंखायनो नोंथांमोना नोंथांमोननि गोनांथि आरो लुबैनायखौ फार्स्टआव बुजिग्रोनांगोन आरो गावनि लुबैनायखौ कन्ट्रल खालामनो हानांगोन नाम्बार 3 मेडिसिना जाहैबाय मुलिया जाहैबाय नोंथांमोननि समस्याल' नङा देरहासारनाय जायखिजाया बुस्थुखौ लोगोफोरजों नङाब्लाबो बिमा बिफा नङाब्लाबो फोरोंगिरि नङाब्लाबो मेन्टरफोरजोंहाय नोंथांमोना शेयार खालाम बुंलाय मोनसेया जाबाय गोथौयै साननाय मोनसेया जाबाय लुबैनायखौ कन्ट्रल खालामनाय आरो मोनसेया जाबाय मानसिफोरजों सावरायज्लाय आमिन नोंथांमोननि गोसोआव थानाय जिखुनु बाथ्राफोरखौ नोंथांमोना सावराय अदेबानि गोथौयै साननायखौ हारसिं थानानैबो सानजायो आरो सासे फरायसा हिसाबै बे मोनथाम खोथाखौ नोंथांमोना गोसोआव लाखि आरो नोंथांमोना माबाफोर जुदि केरियाराव लानानै जिउआव लानानै माबाफोर उसुबिदा दंब्लाबो नोंथांमोना जोंखौहाय कन्टेक्ट खालामजागोन दिनैहाय आबसु अफिसजों लोगोसे गोबां इनस्टिटिउट संस्थाफोर दं आरो जोंबो गोबां इउथ्सफोरखौहाय गुबुन गुबुन लेभेलावहाय हेल्प खालामगासिनो दं दानि जुगा जाहैबाय नेटवर्कनि जुग कन्टेक्ट नाम्बार मोननाया बांद्राय गोब्राब नङा नोंथांमोना इउनिभार्सिटि वेबसाइटआव आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ मोनगोन आरो मालाबा अर्गेनाइजिं कमिटिनिफ्राय आंनि नाम्बारखौ नोंथांमोना लाखिजागोन जोङो जिउआवहाय देरहासारल' जानाङा जोंनि जिउआ सुखु गोजोनबो जानांगोन देरहासारजों लोगोसे सुखु गोजोन आरो बेनि थाखायसो जोङो दिनै खामानि मावगासिनो दं देरहासार जाब्लाल' जाया सासे मानसिया आइएस अफिसार जाबाय नाथाय बोसोरथाम उनावहाय जुदि सुइसाइड जानांगौब्ला बे मानसियाथ' मोजां जाया सासे फरायसाया फराय डक्टर जाबाय बेनिफ्राय जौ फाग्ला जाहैबाय